बड'लेण्ड टाइगार इउट्यूब चेनेलाव आं धनजित ब्रह्मचारिया फिन नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय बियार ग्रिल्सनि जिउनि बागै। बियार ग्रिल्सखौ गोबाङानो मिथिगौ, बिथाङा सासे बुहुमनाङै फेमास डिस्कभार चेनेलनि एक्टर होनना बुंजागोन। जाय मानसिया एम्बु, जिबौ, एम्फौ एनला जंगलाव थाङोब्ला बायदिसिना रोखोमनि बिफांनि बिलाइ फिथाइ सामथाइ जानानै जेराव थायो, आं बिथांनि बागै नोंथांमोननि सेराव बुंगोन। बियार ग्रिल्सनि जोनोमा 1974 मायथाइनि 7 जुनाव जादोंमोन नर्थार्न आयारलेन्डआव। बिथांनि बिफानि मुङा सार माइकेल ग्रिल्स, बिमानि मुङा जाबाय सारा ग्रिल्स। बिथाङा सासे बिब' दङमोन। बिथांनि बिब'आनो बियार मुंखौ होदोंमोन आरो बे बियार मुङानो उनावहाय अर्थात दा सासे बुहुमनाङै सिनायजानाय मानसि जाहैबाय। बिथाङा उन्दैनिफ्रायनो स्काई डाइभिं आरो माउन्टेन क्लाइम्बिंआव जोबोर गोसो होदोंमोन। उन्दैनिफ्रायनो ट्रेनिं लादोंमोन। बिथाङा उनाव एसे सेंग्रा जानायाव सासे केराटेनि ब्लेक बेल्टबो मोनदोंमोन। ब्लेक बेल्ट होननानै बिथांखौ बयबो मिथिगौ, बिथाङा मोनदोंमोन। बिथांनि फरायनाया जाहैबाय इटन हाउस स्कुलाव गिबियाव फरायग्रोदोंमन। बेनिफ्रायनो बिथांनि फरायनाया जागायजेनदोंमोन। बेनि उनाव इउनिभार्सिटि अफ वेस्ट अफ इंलेन्ड, इउनिभार्सिटि अफ लन्दन बेयाव बिथाङा फरायदोंमोन। बेनि उनाव बिथाङा भारत हादराव साननैसोनि थाखाय फैदोंमोन। सिक्किम आरो वेस्ट बेंगलनि हाजो आरो जंगलाव बेरायफैदोंमोन, सार्भे खालामफैदोंमोन, हाजो फैदोंमोन। बिथाङा इन्डियायाव थानानै इन्डियान आर्मिनि सायाव जोबोर मोजां मोनदोंमोन। इन्डियान आर्मियाव जइन खालामनो नागिरदोंमोन। नाथाय मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे बिथाङा भारत हादरनि सिटिजेनशिप नङामोन, बेनिखायनो बिथाङा इन्डियान आर्मियाव जइन खालामनो हायासै। बेनि उनाव 1994 मायथाइयाव बिथाङा फिन इंलेन्डआव थांनानै ब्रिटिश आर्मियाव जइन खालामनायसै। बेयाव जोबोर मोजां खामानि मावदोंमोन। नाथाय मोनसे दुखुनि बाथ्रा, 1997 मायथाइयाव बिथाङा मोनसे पेराशुटनि गाज्रि जाथायाव पेराशुटनिफ्राय जेब्ला सानिफ्राय ओंखारनो नागिरदोंमोन, अब्ला बिथांनि पेराशुटआ गेवाखैमोन। बेनि थाखायनो बिथाङा सानिफ्राय सिङाव गोग्लैनानै जोबोर गाज्रि जोखोम जादोंमोन आरो हस्पिटालाव गोबां सान थानो गोनां जादोंमोन। आरोबाव दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे बिथाङा बिथांनि बे गाज्रि जखमनि थाखायनो ब्रिटिश आर्मिनिफ्राय रिजाइन होनो गोनां जादोंमोन, डिउटि खालामनो हायिनि थाखाय। नाथाय बिथाङा जे जिरायना थायाखै, बिथाङा जखम जादों होननानै बिथाङा ब्रिटिश आर्मिनिफ्राय रिजाइन होबाय होननानै बिथाङा जिरायनाय थायाखैमोन। बिथाङा जोबोर आरो बांसिनसो खस्थ' खालामबावदोंमोन। बिथाङा जोबोर खस्थ' खालामदोंमोन। बिथांनि जा उन्दैनि सिमां माउन्ट एभारेस्टखौ गाखोनाय, बे सिमांखौबो उनाव इन्डियान आर्मिनिफ्राय ब्रिटिश आर्मिनिफ्राय रिजाइन होनायनि उनाव बिथाङा बे माउन्ट एभारेस्टखौ गाखोनो हादोंमोन। बिथांनि बे सिमाङा जाफुंदोंमोन। बेनि बागैबो बिथाङा जोबोर रिस्क लानानै गोबां खामानि मावदोंमोन, जेरैबायदि नर्थ आटलान्टिक दैमाखौ असेनखौ बारनाय आरो थेम्स दैमाखौ जेबो ड्रेस गाना लाफिनो बारनाय। बेनि अनगायैबो पारामटरिं अभार दि हिमालयनि सायाव पारामटरिं खालामनाय। बिथाङा बिथांनि बेफोरबायदि खामानिखौ नुनानै गोबां अफार फैदोंमोन टिभि चेनेलफोराव। बेफोर जाबाय एस्केप टु द लिजन, अर्स केस स्केनारिय', बियार्स वी कैन गेट आउट एलाइव, एस्केप अफ हेल, रानिं वाइल्ड विथ बियार ग्रिल्स होननाय गोबां अफार फैदोंमोन बिथांखौ बेफोर सिरियालाव खामानि मावनो थाखाय। बिथाङा गोबां साक्सेसफुल खालामनो हादोंमोन। बिथाङा उनावहाय मेन भार्सेस वाइल्ड होननाय जा डिस्कभारि चेनेलनि प्रग्राम, बे प्रग्रामाव बिथाङा जोबोर बुहुमदांखा मानसि जानो हाबाय। बिथाङा साननैसो सिगां भारत हादरनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांजोंबो मोनसे प्रग्रामाव बाहागो लाखांबाय। बिथाङा 2008 मायथाइयाव एन्टार्कटिकानि ओरैबायदि मोनसे हाजोआव गाखोदोंमोन, जाय हाजोआव दासिमबो रावबो सहैयाखैनो, दासिमबो रावबो गाखोहैनो हायाखै। बेफोरबायदि जोबोर सानथावै खामानि बिथाङा
खालामो आरो बिथाङा बै एन्टार्कटिकानि जा हाजो गाखोनाय बेयाव जोबोर गाज्रि जखम जादोंमोन आरो बिथाङा बेयाव जा रां मोनदोंमोन बे रांखौ बिथाङा गाव थाइसेबो लायाखैमोन बिथाङा मोनसे अनाथ आश्रमाव दान होदोंमोन। बुंनो थाङोब्ला बिथाङा 2000 मायथाइयाव सारा ग्रिल्स मुंनि सासे हिन्जावसाखौ हाबा खालामदोंमोन आरो बिथाङा 3 गथ' गथाय दोङो। बेनिखायनो आङो खावलायनो सानो जे जों जुदि गोसो थायोब्ला जों जुदि नाजाबाय थायोब्ला जों जुदि सेस्ता खालामोब्ला बे बुहुमाव मावनो हायै जेबो खामानि गैया। जेरैबायदि बियार ग्रिल्सआ गोबां खस्थ' खालामनो गेजेरजोंबो रिस्क लानानै खामानि मावनो जुदि हायोब्ला जों मानो हाया? जों हागोन। बिथाङा एसेबां डेन्जार हाजो गाखोयो, जोबोर गिथाव बाथाव जायगाफोराव थाङो जाय जायगायाव मानसिया थांनो गियो, अब्ला जों मानो हाया? बिथाङा ब्रिटिश आर्मियाव थानायाव आर्मिनिफ्राय रिजाइन होदोंमोन, जोबोर गाज्रि जखम जादोंमोन, गोबां बार जखम जादोंमोन, थेवबो बिथाङा सानाखै जे आंनि खामानिखौ आं गारगोन होनना। बिथाङा आवगायलांबाय थादों, जखम जादों, रेस्ट लाजों साननैसो, नाथाय आवगायलांबाय थादों। बेनिखायनो जोंबो नाजानांगौ। जों मानो हाया? जोंनि जा थांखि बे थांखियाव जोङो सहैनो हागोन। बेनिखायनो आं गासैखौबो खावलायो जों उन्दैनिफ्रायनो जा मावनो गोसो न'खरनि बिमा बिफाफोरा बेखौ गथ'फोरखौ नायनानै बे लामाजोंनो आवगायलांहोनांगौ। सोरबाबो जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम।